बिनिफ्राय जोङो एसे बेखौ बिथांखौ आयेन बायदि जों फाइन फोनांबाय। दा बे हिसाबै बिथाङा फाइनखौबो होनो राजि जाबाय। दाख्लै बावैसो आं माने मोनसे खामानि बा मोनसे भुल खामानि मावदों आरोखि ना। हेल' लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। नैबे चेनेलाव मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। बे आपडेटानो जाहैबाय लोगोफोर, माने थैसाम मुभिथ' गोदान ओंखारगासिनो जोंहा दुर्गा फुजा एबा माबा मोनसे फुजा मेला सेला बेफोराव नुनाय जागोन। दा होबोगासिनो बे मुभिखौ। ओरैबायदि खैफोदाव मोनसे गोलैदों बे मुभियाव, मानो होनोबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम बुजि मोनगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आङो मोनसे निउस आपडेट होगासिनो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बिनि सिगां सासे लाइमोना माने बे मुभिखौ खावनानै क्लिपखौ होदोंमोन आरोना, 22 मिनिटसो होदोंमोन। दा बेयाव बुजिया सोमजिया बियो क्लिपखौ होदोंमोन। दा बिनिनो गोबां आर्टिस्ट, एक्टर, एक्ट्रेसफोरा माने बेखौ एक्सन लादों आरोना। दा ओरैबायदि जाहैबाय, माने गुबुननि मुभिखौ खावनानै होबालाय एक्सन लाजागोन। मानो होनोबा जोंहा बर' सावथुन मुभिल' नङा, गोबां हिन्दी मुभि, बलिउड गासिबो बेबायदियाव माने जेल जानो गोनां जायो। मानो होनोबा गोबां थाखा गारनाय जायो नालाय, मोनसे सावथुन मुभि दिहुनोबा गोबां फैसा खरसा जायो। दा बेखौ जुदि खरसा खालामनायनि उनाव गुबुना जुदि बेखौ खावनानै जुदि इउटुब एबा फेसबुकाव होना होयोबा जोबोद गोरोन्थि जायो। नैबे भिडिअखौ जोबजासे नायना ला, होमबानिया नोंसोरबो खैफोदाव मालाबा गोलैनो हागौ। बे खैफोदनिफ्राय नोंथांमोना बासायनोबा नैबे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय आरोना। नङाबा सानसे समाव गोरोन्थि जानो हागौ नोंथांमोनाबो, जे ओरैबायदि खामानिखौ मावनो नाङा नोंथांमोना। जे फिल्मखौ जे नोङो मोननाय लोगो लोगो एबा ससियेल मिडियायाव नोङो पर्दा हलाव नुनाय लोगो लोगो जे नोङो गावनि चेनेलाव हेगारनांगो, बे बाथ्रा नङा। जे थैसाम मुभिया माने इउटुबाव रिलिजआनो जायाखै। दा बेखौ लानानै क्लिपखौ माने होदोंमोन आरोना सासे लाइमोना। दा बेखौ एक्सन लानाय जाबाय, बेबायदिनो फाइन साइन लानाय जाबाय। बेनिफ्राय दा मा बुंबावनो, गोरोन्थिया गासिनाबो जायो। एसे बुजिलायनानै थादो आरो ब्रादारमोनाबो मोनथिना लादो जे बेफोरबायदि मुभिखौ हेगारोबा केसाव नाङो आरोना। गासैबो बुजिना ला, फिसा फिसा इउटुबारफोर, बेखौल' बुङाखै आङो, गासैबो बुजिना ला आरोना। मुभिफोरखौ जाता हेंगारजाया आरोना। नोंथाङा क्लिप हेगारजागोन, माबा टेलार होननाय, टेसार होननाय, बेफोरखौ नोंथाङा 19 सेकेन्ड बा 16 सेकेन्ड बेफोराव हेगारजागोन। नाथाय फुल मुभिखौ एबा फुल क्लिपखौ एपिसड हिसाबै नोंथाङा हेगारजाया आरोना। दा बेनोसै, नोंथांमोना नैखौ नायग्रोना लाग्रो क्लिपखौ, अब्लानो बुजिगोन आरोना। थ' बे नायलांनोसै। अब्ला बेनोसै लोगोफोर, नोंथांमोना नुखाबाय। आङो बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। दा गासैबो बुजिना लादो, माने फिसा दाय मावबानो नोंथाङा जोबोद गिदिराव गोलैनो हागौ सानसे समायाव। बेनि थाखायनो माने मुभि, एलबाम, भिडिअ, जा मुभियानो जा एलबामानो जा, रावनिबो बिना पारमिसन, माने पारमिसन मोनालासिनो हगारनो हाया आरोना। थिग बेबायदि जायो। दा बिथांखौ एक्टरमोना थांनानै मा सावरायखो जोंथ' मोनथिला, जे जों निउसावसो नुनाय जाबाय बिथांनिखौ एक्सन लादो होननाय बायदि। दा बेनोसै आरोना। आङो मोननै आपडेट लानानै फैदोंमोन नालाय। मोनसे आपडेटानो जाहैबाय लोगोफोर, एक्टरखौ गाज्रि कमेन्ट खालामदों आरोना। जोंहा फावखुंगुर गासिबो मोनथिखायो, बिथाङा बिराद मोजां पार्ट लायो फिल्मफोराव। आयं होननांसिगोन जोङो सोमोन्दोफोराव। बेखौ माने ओरैबायदि कमेन्ट भाइरेल जादोंमोन साननैसो सिगाङाव। बिनिबो क्लियारिफिकेसन फैबाय। आङो नैबे क्लिपखौ होना होनोसै, नोंथांमोना नायना ला आरोना। नङाबा नोंथांमोना दाउट जाबाय थागोन जे बे बोरायानो ओरैबायदि गाज्रि होननानै। बिदि नङा लोगोफोर, माने बियो मोनसे सासे बियो बिफा लिंनो नागिरनाय सासे सेंग्रायासो बिखौ बै सासे सिख्लाखौ कमेन्ट खालामदोंमोननो। बेनिफ्राय बे सिख्लाया आरो बे आयंखौ एबा बोरायखौ सानदोंमोननो। दा बिदि नङा, क्लियारिफिकेसन भिडिअखौ फुल खालामना होबाय आबौआ एबा आयंआ। दा नोंथांमोना बेखौ नायना लाबा बुजि मोनगोन आरोना। माने नायथावजायै गाज्रि कमेन्ट हरदों आरोना। मेसेन्जारावहाय मेसेज खालामहरदों सासे सिख्लाखौ, ओमफ्राय सासे सिख्लाखौ भाइरेल खालामना होदों। नै बे एक्टर जानानै आंखौ ओरैबायदि गाज्रि मेसेज हरदों होननानै। दा क्लियारिफिकेसनखौ नोंथांमोना नायना लादो, ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरोना। नायग्रोदो। आंनि सिनेमा थैसाम 2आ दानिसो बुंलांनाय फंबाय सोमदोन औवारिया बङाइगाव इउनिभार्सेल हलावहाय सिनेमाखौ नायनानै भिडिअ खालायनानै गावनियाव रि-आपल'ड खालायदोंमोन एस औवारि माने ब्लग चेनेलावहाय। दा बिनि थाखायनो बिथांखौ आङो बहुद माने गोबां मानसियानो आंखौ कमेन्ट हरबाय आरो माने भिडिअखौ आपल'ड खालायदों होननानै। दा बिथांमोननि अनसायनाय जायफोर माने आंखौ
मदद होदों बेखौ नागिरनायाव आं बिथांमोननो बुंखादोंमोन जे आङो जाय बिथांखौ नागिरनो हायो आङो 15,000 आं माने अफार होदोंमोन दा बे हिसाबैनो आंखौ हेफाजाबगिरि बिथांमोना हेफाजाब होबाय दिनै आं मोनबाय बिथाङा चिरां थाइखाजरानि दा जों फैनानै बिथांनि न'आवहाय फैबाय आरो बिदिनो मानगोनां जोंनि बिथांनिनो गामिनि रायजो राजा मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होबाय जों सानदोंमोन माने आयेननि थ्रुयै थांनो होननानै बिनि गेजेराव जों रायलायलायनानै जोंनिनो जेनेबा गामिनिनो थाइखाजरानि गामिनिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारिफोरा रायलायनायनि गेजेरजों समाधान जाबाय बिनिफ्राय जोङो एसे बेखौ बिथांखौ आयेन बायदि जों फाइन फोनांबाय दा बे हिसाबै बिथाङा फाइनखौबो होनो राजि जाबाय आं बेखौनो गुरैयै खावलायनाय जायोदि जाहाथे नेक्स्टआवबो जोंनि बे थैसाम मुभि बा आंनिल' सिनेमा नङा गुबुन गुबुन प्रडाक्सननि गुबुन गुबुन प्रडिउसारफोर दिहुननाय मुभिफोरखौ बेबायदि मबाइलाव खेबनानै जाहाथे इउटुब आरो गावनि फेसबुक पेजाव हगारा गावखौनो दायनिगिरि खालायनानै लानाङा आं बेखौ नुबोदों आरो मानो होनब्ला दानि जुगाव ससियेल मिडिया जुग जेरावबो खारखोमानो हाया थिग बेबायदिनो दिनै जों मैया हरनि गेजेरावसो मोनथिनानै जों दिनै फुङाव फैनानै बिथांनि न'आव फैबाय रायजो राजा आंनि मुङा सोमदोन औवारि आङो दिनै बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो बुंनो सानदों दाख्लै बावैसो आं माने मोनसे खामानि बा मोनसे भुल खामानि मावदों आरोखि ना जेन'बा दाख्लै RN प्रडाक्सनजों दिहुनजानाय थैसाम 2 सावथुन जादोंमोन दाख्लै बावैसो ओमफ्राय बेवहाय आङो सिनेमा हलाव नायदोंमोन आरो ओमफ्राय सिनेमा हलाव नायनानै बिदिनो ससे क्लिप लानानै आङो इउटुबाव रिआपलड होनाय बायदि जादों आंनि चेनेलावहाय नोंथांमोना एसवारि चेनेलखौ मिथियो जानांगौ जाय मिथियो बिसोरो मिथिगोन आं बेवहाय आपलड होदोंमोन ओमफ्राय बेवहाय आपलड होनायाव माने आंना एसे जाय माने RN प्रडाक्सननि मालिक बेयो आंखौ माने बुंफैदों आरोखि जेनेबा बिदि हगारना मानो होननानै आंखौ दा हमफैदों बेखायनो आं बुंनो साननाया बेनो जेनेबा इयुनाव नोंथांमोनाबो सोरबाफोर बिदि हगारनो गोसो जायोब्ला हगारनाङा आं दिनैहाय आंनि गोरोन्थिखौ आं मानिना लानानै आं RN प्रडाक्सननि बिथां रबि नार्जारि सार आदा बा सारखौ आंखौ निमाहा होदोगोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो आसाबो खालामबाय बेखिनि आरोखि अब्ला नोंथांमोना नुखाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै दा बुजिलायदो आरोना बे गासैबो बर'जों बर' अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनिसै लोगोफोर नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनगोन अखा हायां जादों आरोना बोथोरा मा जाबावगोन अखा हाथोलै गरमथार आरोना मा जाबावगोन खेथिफोराबो मोजां जायो आरोना मानसिफोरना दा अखा नांगौ जादों नालाय खेथिफोरा माने रानजोबना दोङो दा अखा हाना होबाय हराव दा बेनोसै लोगोफोर सोरबाफोर चेनेलाव गोदानबा लाइक साबसक्राइब खालामनो दा बाव नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनगोन थेंक इउ स' माच